Hello guys, welcome to Agatha YouTube channel. जों दायो बेंकआव थांनो नागिरदों नायलांबाय थादों लामाफोरखौ नै माबोरै बेलेबेला थांसै स्टार्ट खालामसै। थादों नै लामाखौ थादों नै नै लामायाबो सेस हामा गोजासो माबायदि लामाथाय माबोरै लामाया गैथारला सेस लामायाबो नै थांगासिनो दङ Mom gitu kali itu. Nih, bicara driver, siapa driver nih? Bicara nih, driver nih. Finally, मोनफैबाय जोङो बेंकआव दोनथ'नोसै बिदिब्ला भिडिअखौ